फ्रांस बे फ्रांस हादरा बुहुमाव मा जौगाफु हादर नङा बेयो बा गोग्लैसोनाय हादरबो नङा बेयो आरो बे हादरा ओरै नङा जे बेयो राजानि खान्थि एबा कमिउनिस्ट हादरबो नङा बेयो डेमोक्रेटिक कान्ट्रि आरो बे मोनसे डेभलप कान्ट्रि फ्रान्सआ मोनसे डेभलप कान्ट्रि भेट' पावार थानाय मोनसे कान्ट्रि फ्रान्सआ इउएनअ भेट' पावार दङ आरो बै हादराव नोंथांमोना मा नुबाय थादों माबायदि तर फर बुफाय बुसि जेराव मेरावनो अर सावनानै होदों दासिम माखासे न' बां बिल्डिंखौ अर लगायनानै होदों मोनसे पाब्लिक लाइब्रेरियाव अर लगायदों आरो गोबां सुबुङा एरेस्ट जादों आरो फ्रान्सनि 40,000निबो बांसिन पुलिस कर्मिया बै दावराव दावसि रायटखौ दाबो कन्ट्रल खालामनो हायाखै दिनै 124 आवार्सनिबो बांसिन जाबाय बे जाथाय जानाया माने बे माखासे गोलाव समनि गेजेरावबो दिनैसिम कन्ट्रल खालामनो हायाखै फ्रान्सनि सरकारा बुंनाय बादिब्ला इमानुएल मेक्रन बिथाङा बुंनाय बादिब्ला मा बेवहाय 14 निफ्राय 18 बोसोर बैसोनि माखासे मानसिफोरा बेवहाय बाहागो लादों आरो बांसिनानो जाबाय मुस्लिम सुबुं पोलेन्डनि प्रधान मन्त्रिया मोनसे बाथ्रा बुंदों जे इउरपआ जोबोर गिदिर खैफोदाव दङ इउरपनि फिउचारा जोबोर गिलु बालु जोबोर भयाबह जानो थांगासिनो दङ दिनै पोलेन्डनि सुबुंफोरा सान्थि मानो थानो हादों मानोना पोलेन्डआव बेबादि गेजेर एसियानिफ्राय गेजेर सानजा एसियानिफ्राय एबा साहा आफ्रिकानिफ्राय फैनाय शरणार्थीफोर गैया पोलेन्डआ ओरैबायदि मोनसे हादर आफ्रिकानिफ्राय बा मिडल इस्ट एसियानिफ्राय थांनाय माखासे मुस्लिम शरणार्थीफोरखौ जागा होआखै फ्रान्स बादि हादरा मोनसे उदारबादि हादर गावसोरखौनो उदारबादि दिन्थियो आरो बैबादि दिन्थिनानै बै शरणार्थीफोरखौ आरो माखासेया लिगेल माखासे इलिगेल शरणार्थीफोरखौ इलिगेल माइग्रेन्टसफोरखौ बेबायदि थानो होनायनि थाखायनो बेबायदि खैफोदा जादों बे जाबाय पोलेन्डनि प्रधान मन्त्रिनि बुंनाय स' बेबायदिनो गुबुन गुबुन हादरावबो माखासे बेबायदि रायट जानायखौ नुनो मोन्दों थांनाय समफोराव बेबायदि गिलु बालु जाथाया जादों आरो बेखौनो गासैबो इउरपनि हादरफ्राव नुनो मोन्दों आरो बेनिखायनो पोलेन्डनि प्रधान मन्त्रिया जानो हागौ बेखौनो थांखिनानै बुंदों जे इउरपआ जुदि बेबायदि इलिगेल माइग्रेन्टसफोरखौ बेबायदि जुदि थानो होबाय थायोबा फिउचाराव इउरपआ खोमसि लामाजों थांगासिनो थागोन आरो बेनि थाखायनो दिनै फ्रान्सआ खामग्लुंबाय थादों आरो बे अर जोंनाया दिनैसिम गोमोराखै रोहो रोहो अर नांदों जोंब्लावखांदों नाथाय बेखौ खोमोरनो दिनै हायाखै स' फ्रान्सआव जानाय बे जाथाया मा बेखौ जानो हागौ गोबाङानो बुजिखाबाय थेवब्लाबो नोंथांमोना एसे खिन्थाफिनगोन आरो बेजों लोगोसे बेनिफ्राय जों मा नलेज मोननो हागौ बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थागोन मोनसे समाव जोंनि भारतआ बुंदोंमोन जे इलिगेल माइग्रेन्टसफोरखौ जायगा होयोबा मोनसे हादरनि थाखाय खैफोद जानो हागौ नाथाय बेखौ ल' एन्ड अर्डारा डिसअर्डार जादों बेबायदि बुंमोन मोनसे समाव जेब्ला जोंनि इण्डियानि मानसिफोरा बेबायदि माइग्रेन्टसफोरनि सायाव माखासे जुदि जेंनानि बाथ्रा बुङोबा जोंखौ मिनियोमोन इउरपनि हादरफ्रा मिनियोमोन जोंखौ ल' एन्ड अर्डार डिसफांसन जादों डिसफांसनेल जादों ल' एन्ड अर्डार डिसअर्डार जादों बायदिसिना बेबायदि बुङोमोन नाथाय इउरपआव दा मा नुदों इलिगेल माइग्रेन्टसफोरा माबायदि हादरखौ गुदुं खालामगासिनो दं खामग्लुंहोदों अर सावदों न' बां सेफायदों बेखौ नोंथांमोना नुगासिनो थादों फ्रान्सआव बेबायदि जानाय जाथाया मा जाहोननि थाखाय जादों बेखौ जानो हागौ नोंथांमोना मिथिजोबखाबाय थेवब्लाबो आं नोंथांमोनो एसे खिन्थागोन बे जाथायनि गुदियाव दङ नाहेल नामनि सासे सेंग्रा नाहेला जाबाय सासे आलजेरियान मुलनि सुबुं माने आलजेरियानिफ्राय फैनाय नाथाय फ्रान्सआवनो जोनोम जानाय फ्रान्सआवनो देरनाय लावनाय फ्रान्सआवनो थायो बियो बिमाजों थायो बिनि बैसोआ 17 बोसोर माने नेन्टेरे मुंनि मोनसे सिटियाव मा जादोंमोन जेब्ला बियो लाइसेन्स गैयालासिनो इन्सुरेन्स गैयालासिनो मार्सिडिज कार सालायनो थांदोंमोन मिथिनाय बादिब्ला बियो सासे डेलिभारि बय आरो राग्बी फुटबल गेलेग्रा सासे सुबुं लीग राग्बी फुटबल गेलेग्रा नाहेल मुस्लिम सेंग्रा बियो आलजेरियान मुलनि सासे सुबुं बै सानखालि नेन्टेरे सिटियाव बियो मार्सिडिज कार सालायनो थांदोंमोन पुलिसा बिखौ लाखिदोंमोन नाथाय पुलिसा लाखिनायाव बे लाइसेन्सथ' श' खालामनो हाखायाखैनोखा आरो लोगोसे इन्सुरेन्सआबो फेलखा आरो नाम्बार प्लेटआबो फेकमोन इलिगेलमोन नकलिमोन बिनि थाखायनो पुलिसा बिखौ लाखिदोंमोन नाथाय बियो गारिखौ लाखियालासिनो सालायनो थांदोंमोन बेवहायनो सासे पुलिसा आनकन्ट्रल जानानै रागा जोंनायखौ हमथानो हायैनि गुलि गावदोंमोन बेवहायनो बियो थैयो आरो बे थैनायनि थाखायनो नेन्टेरे सिटियाव माखासे गिलु बालु भयाबह रायदा जानो स्टार्ट जायो आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन सिटियावबो बे गोसारलाङो आरो पेरिस सिटियावबो बे गोसारलाङो गासै मोनब्रै मोनबासो एरियायाव गिलु बालु बेबायदि दावराव दावसिया जागासिनो थादों बे जाथाया जादों 27 जुन खालि दावराव दावसिया दिनैसिम जोबाखै दासिम मिथिनाय बादिब्ला 2000नि बांसिन गारि मटर सावबाय 500नि बांसिन न' बां बिल्डिंआव अर लागायनानै होबाय लोगोसे मोनसे पाब्लिक लाइब्रेरिखौबो अर लागायनानै होदों दासिम पुलिसा 1000नि खाथि खाथि सुबुंफोरखौ एरेस्ट खालामबाय बे रायटआव बाहागो लानाय सुबुंफोरा जाहैबाय 14 निफ्राय 18 बोसोरनि होननानै बुंदों
आरो ससियेल मिडियाबो बेनि दायनिगिरिनि जाहोन बेबायदि इमानुएल मेक्रन बिथाङा बुंदों। फ्रान्सनि हादरगिरि इमानुएल मेक्रना बुंनाय बायदिब्ला बेवहाय माखासे सुबुंफोरा ससियेल मिडियानिफ्राय बे दावराव दावसिखौ गोसारहोदों आरो बेनि थाखायनो बांसिन बेबायदि जाथाया जादों बेबायदि बुंदों। बबेखानि बे फ्रान्स सरकारनि मोनसे फेलार होननानै बुंगोन आरो फ्रान्सनि सरकारा दासो बुजिदों जे इलिगेल माइग्रेन्ट्सफोरखौ आफ्रिकायानो जा मिडल इस्टानो जा बेनिफ्राय थांनाय सुबुंफोरखौ बेबायदि जायगा होनाय बेसेबां खैफोद गोनांमोन। मोनसे समाव बिसोर बुंदोंमोन मा बेबायदि इलिगेल माइग्रेन्ट्सफोरखौ जुदि रैखाथि होआबा सोर रैखाथि होगोन। बबेखानि बेबायदि रैखाथि होनायनि मोनसे आन्दोआव मोनसे बाथ्रा दंमोन बे जाहैबाय मा बैबायदि इलिगेल माइग्रेन्ट्सफोरा थांनानै बैसोरनि हादराव जिहेतु खामानि मावग्रा मानसिनि आंखाल बेनिखायनो बिसोरो जायगाबो होदोंमोन नाथाय लासै लासै बिनि फिथाइया जोबोर गिलु बालुसो मोनसे जाहैबाय आरो थाङै थाङै फिउचाराव ओरैबायदि मोनसे परिस्थिति जाहैबाय बे परिस्थितिया जाहैबाय मा इउरेबिया मोनसे परिस्थिति जादों। इउरेबियानि सोमोन्दै नोंथांमोन खिन्थाखांबाय इउरेबिया मा थांनाय मोनसे भिडिअ नोंथांमोन खिन्थाखांबाय। स' नेन्टेरियाव बेबादि नाहेल नामनि सेंग्राखौ गावथारनायनिफ्रायनो बे जाथाया बेबादि गिलु बालु जादों। स' बेनिफ्राय जों मोनसे मा नलेज मोननो हागोन बेनिफ्राय जों मोननैसो नलेजखौ मोननो हागोन। जोंनि आसामाबोथ' मोनसे ओरैबायदि प्रब्लेमाव दङ बांलादेशि माइग्रेन्ट्सफोरा फैनानै जोंनि आसामखौ मा अबस्था खालामदों बेखौ नोंथांमोना जोबोर मोजाङैनो मिथिगौ। स' फ्रान्सनि जाथायनिफ्राय नोंथाङा मोनसे बाथ्राखौ बुजिनो हायो जुदि नोंथाङा सोरखौबा मोजां मोननानै जोबोर मोजां साननानै जोबोर उदारबादि दिन्थिनानै गावखौनो जोबोर बिखा गुवार दिन्थिनानै बेबायदि जुदि अननानै जागा होबाय थायोबा मोनसे समाव नोंथांखौ मा खालामगोन देगारजों सुनानै होगोन नोंथांनि बिखुङाव आरो बेबायदि जादों फ्रान्सआव। आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जाबायदि बै इउरपनि हादरफोरा जोंनि इण्डियाखौ जाबायदि ब्लेम खालामोमोन ल' एन्ड अर्डार डिसअर्डार जादों बा माखासे नेम नितिनि गोरोन्थिनि थाखाय बेबायदि जादों होननानै बुङोमोन नाथाय बै हादरफ्रा दासो थारैनो बुजिदों आरो जोंनि बर' सुबुंफ्रा बेनिफ्राय मा सोलोंनो हागोन जोंनि बर' सुबुंफ्रा बेनिफ्राय बेखौनो सोलोंनो हागोन दिनैनि थासारियाव जोङो सोरजोंबा गोदै बुंनाय बाथ्राखौ फोथायनानै जों जुदि आवगायलाङोबा गिलु बालु खैफोदाव जों गोलैनो हागौ। स' बेखौनो नोंथांमोना थारैनो बुजिनो हायो। फ्रान्सनि जाथाया जोबोर गिदिर जाथायथ' होननानै आं बुङा नाथाय फ्रान्सआव जा जाथाय जानो थांगासिनो दङ फ्रान्सनि सरकारखौनो बुं इउरपनि गुबुन गुबुन हादरनि सरकारखौनो बुं बैसोर सरकारफ्रा लासै लासै बै इलिगेल माइग्रेन्टफोरखौ आफ्रिकानि गुबुन गुबुन हादरनि मुस्लिम माइग्रेन्टसफोरखौ मिडल इस्टनि मुस्लिम माइग्रेन्टसफोरखौ लासै लासै हादरनिफ्राय साइड खालामनांसिगोन बेनिनो मोनसे टारगेट लादों आरो थांनाय समाव सुइडेनाव बेबायदि करान सावनायाबो बेनिनो मोनसे एग्जाम्पल होननानै आं बुंगोन। नोंथांनो मा सानो कमेन्ट होयो। स' जोंनि बर'फोरा सोलोंनो गोनां बेनो जोङो जुदि मोजां गोदै होननायावनो जोंनि जुदि 6 शिडिउल एरियाखौ बर'लेण्ड एरियाखौ जुदि गुबुननो गथायजोबनानै लायोबा जोंनि मोन्थायफोरखौ जों जुदि सेख'नानै बिख'नानै बोलोजोंबो जों जुदि लाखिनो हायाबा जिहेतु कनस्टिटिउसनेलि जों मोननांगौ बेखौ जों जुदि लाखिनो हायाबा मोनसे समाव जोंनि न'आवनो फैनानै नोंजों लोगो जाफ्लानानै फैनानै फिउचाराव नोंनि सुथुर जानाय नोंखौनो फोजोबस्रांगोन। आरो सबसे गेदेर एग्जाम्पला जाहैबाय जोंनि आसामाव आहमफोरा जारिमिन दंमोन राव दंमोन भाषा दंमोन सब दंमोन। दिनै रावबो आहमा गावनि रावखौ रायनो रोङा रावबो आहम सुबुंफोरा गावसोरनि जेबो गाननाय जोमनाय कालचारखौ श' खालामनो हाया टटेलि डेस्ट्रय। स' बेबादि जानो बारा गोबाव नङा। स' इउरपनि हादरफोरा बेखौनो गिदों आरो बिनिखायनो दिनै फ्रान्सआव बेबादि जाथाया जागासिनो थादों। स' नोंथांमोना मा सानो?